खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ बे समाव आंबो दासान्दि मोजाङानो दंथयो दा दिनैहाय आङो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भकतपारा हालामनि 1 नं माजगाव जायखौ जों गेजेर गामि होननानै मिथियो बे गामियाव दंफैयो आरो बे गामियावहाय भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुम्माया सोलिगासिनो दङ बेवहाय आङो दिनैनि बेवहाय मा हाबाफारि जायो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजाबाय थागोन केमेरामेनखौ आंजों लोगोसे फैफानो खावलायगोन आं दिनैहाय बेवहाय मा नुयो नोंथांमोनजों दिन्थिलांनो नाजाबाय थागोन बे जाबाय गाहाय दरखं 32थि बोसोरसालिया जथुम्मा भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुम बेवहाय जोङो नोंथांमोननो हानाय मानिखौ दिन्थिलांनो नाजाबाय थागोन केमेरा पार्सनखौ आं खावलायगोन जे बिथांमोनखौ रायजो राजाखौ दिन्थिनो थाखाय आं भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालि जथुम्माया दिनैहाय सोलिगासिनो दङ आरो बेवहाय दायो गेवलां मेल हाबाफारिया सोलिगासिनो दङ बे गेवलां मेल हाबाफारियाहाय बेसेबां रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों दिन्थिलांनो थाखाय नाजाबाय थादों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय 32थि बोसोरारि जथुम्मा भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुम थावनि 1 नं माजगाव बाथौ थानसालि लांगोना खालार 24 जानुवारि 2024 बुधबार सान बेवहाय हाबाफारि बायदियै फुंबिलि 7 रिंगायाव खेराइसालि थारनाय हाबाफारि बे जानानै थाङो 7:30 रिंगायाव गाहाय दरखं बेखेवनाय 8 रिंगायाव गौथुम दोहोरोम जाथा जिबिर होनाय 8:30 रिंगायाव गोथैसि बावनाय 9 रिंगायाव गौमा आरज 10 रिंगायाव सावरायमेल सावरायमेलाव सावरायगिरि महरै मुस्रि सामेलसन हायनारि लेङाइ आफादगिरि उदालगुरि जिल्ला बाथौ लाइमोन आफाद बिथाङा बाहागो लायो सानजौफुनि 12 रिंगा माइनाव आदार जानाय 1 रिंगा गेवलां मेल दिनैनि जा 32थि बोसोरारि जथुम्मा भकतपारा मोदैबारि बियाब बाथौ गौथुम बे हाबाफारियावहाय बेनि हाबाफारिफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होबाय बेवहाय गोबां जिल्ला आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोना बाहागो लायो ओनसोलनि ससाइटि ससियेल अर्गानाइजेशनफोरा बे बागै खामानि मावग्रा माखासे एजेन्टफोर थायो बे एजेन्टफोरखौ हमनानै प्रशासन लेभेलाव सास्ति होनो थाखाय ससाइटिया खामानि मावनांगोन लाइमोन आफादा खामानि मावनांगोन अब्लानो जों जानगार जानो हागोन जौसाङाव जिरायनाय बायदि बिबानाव थानाय आलासि बिथांमोन जोंनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सफैनो हानाय थान्दै नोंथांमोन बानजायगिरिमोन दौरि आफामोन फोसावगिरिमोन लाइमोन आफाद माइनाव आफाद गुबै आफादनि दैदेनगिरिमोन दिनै जोङो भकतपारा मोदैबारि दखरा बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि थान्दै मेल जोङो खुंगासिनो दं
सासे कुकर्म मोजां मोनसे कर्म नेता जों सृष्टि खालामनो जों नाजानाय नांगोन आरो बे सृष्टि माने नेताया मानिफ्राय जोनोम जायो लाइमोननिफ्रायनो जोनोम जागोन माइनावनिफ्रायनो जोनोम जागोन दा बेखौ जोङो दैदेननानै जों मा खालामनांगोन समाज मोनसेखौ सासे मोजां आइडिय'लजि गोनां सासे मानसिया दैदेनबोयोब्ला